2025 आव जुदि जों साननाय बायदि जोंनि Ex-NDFB नि जेनेबा प्रब्लेम्सफोरखौ माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेक्सनखौ जों गेलेनांगोन। Ex-NDFB फ्रा दिनै ज' जायाखै। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेनेबा सिनसन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय बेबायदि बिथांमोना दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोना थानानै दङ। जोंनि Ex-NDFB फ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एग्रिसिया मोननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलाव दं। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायजों लोगोसे गोदानै सोरखार फैनायनि उनाव 4 बोसोर जालांबाय बिटिसिआव। बेनि उनावहाय बारग' एनडिएफबिफोरा बे दफा बायदियै बेसेबांसिम जाफुंसारनो हाखो? बिटिआर गोरोबथा 2027 जानुवारियाव फार्स्ट सुक्ति जादों। बे सुक्तियाव जे जों सानदोंमोन सुक्तिखौ मोजां जादों होननानै खिन्थु थिगानो दं। जेन'बा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुनो मोनबाय मा जिहेथु जोंनि Ex-NDFB माखासे Ex-NDFB फ्रा जिहेतु माखासे जेलाव थानांबाय, सोरबा केस दासिमबो दङ। दासिमबो जेनेबा रिहेबिलिटेसनखौ मोनफुंजोबाखै। एग्रिसिया दासिमबो फुरा मोनजाबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनि Ex-NDFB निफ्राय जिहेतु जोंनि सेंग्राफ्रा Ex-NDFB नि मानसिफ्रा पारामिलिटारि साख्रि मोनदोंमोन। दा बेवहायबो आरो लोगोसे बेवहाय Ex-NDFB आरो इयुथ माखासे जोंनि बर' लाइमोनफोर बिथांमोना मोननांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेबोखौ मोनासै, जेबो मोनसे फुलफिल जायासै। बुंनो थाङोब्ला आनफरचुनेट जेलाव दंबाय थायो। जेन'बा सापस सान्ति सुक्ति बा एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टजों गासैबो जोंनि जिखुनु जाया जेन'बा जोंनि मानसिफ्रा बा जिखुनु जाया माने सान्तियाव फैनांगौमोन, उदां अख्राङाव फैनांगौमोन। नाथाय दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेलावनो बुंनो थाङोबा रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं, सेन्ट्रेल जेलाव। हाइनान्स नन हाइनान्स जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे अबस्था जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि Ex-NDFB फ्रा जिहेतु मुंख्लं जानायफ्रा एग्रिसिया मोननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दिनै जेन'बा सापस जोंनि केस, बे केसआ दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बे केसआ मबा नागालेण्डआव दं, मबा अरुणाचलाव दं। आफ्टार माने माबायाव जेनेबा सापस बुंनो थाङोब्ला भुटानावबो दङ आरो नेपालावबो दङ। दिनैसिम बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बहुद माने गासिबो मोनसे साक्सेस जानायखौ नुवाखै। आरो मोनसे Ex-NDFB खौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। दिनैनि समाव बारग' एनडिएफबिफोरखौहाय जोङो ज' जानाय नुनो मोनाखै। बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB नि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंगोन? आं इउनाइटेड फराम Ex-NDFB नि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि Ex-NDFB फ्रा दिनै ज' जायाखै होननानै नोंथांमोना सोंथि सोंदों। एक्सुवेलि Ex-NDFB आ दिनै मथा मथि टटेलि दङ। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिनसन स्किमखौ लानानै मोनसे
सुबिदा लानाय बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोनहा थानानै दङ आरो बेवहाय बुंनो सानोब्ला एक्स-NDFB दिनै कमप्लिटलि दङ आरो जों बुंनो सानो दिनै एक्स-NDFB जोङो खौसेथि जायाब्ला जोंनि गेजेराव आरो जोङो फैगौ बोथोराव जुदि जोङो 2025आव जुदि जोङो माबा मोनसे साननाय बायदि जोंनि एक्स-NDFB जेनेबा प्रब्लेम्सफोरखौ माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेक्सनखौ जों गेलेनांगोन आं बे खोथाखौ रायजो राजानिसिम मोनथिहोबाय आरो बयनोबो आङो बे खोथाखौ दिनैनि बे पर्टेलजों आङो बिबुंथिखौ आं होबाय।